ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, बे दुखु सैनाय बोथोरनि मोनद' देवबाराव गोथार खिजुर परब एबा फोरबोखौ आरो जिसुनि दुखु सैनाय द पासन अफ क्राइस्टखौ गोसोखांनायजों लोगोसे जोङो फालिनाय जायो। मानोना जिसुआ जोंनो पापनिफ्राय रेहाय मोननाय, निमाहा मोननाय आरो जोंनि बासायजानायखौ गोसो खुसियै जोंनो लाबोबाय। He brought for us healing, reconciliation and redemption. बे गोथार सप्तानि जानाखि धोरोम सिबिनायाव गोसो होनानै बाहागो लानाया इसोरजों जोंनि सोमोन्दोखौ गोथौसिन खालामगोन, जोंनि फोथायनायखौ बांहोगोन आरो जिसुनि सासे अनजाथाव सोलोंसा महरै जोंनि जिउखौ गोख्रों खालामगोन। दिनैनि जानाखि लिटार्जि सिबिनाय हाबाफारियाव मोननै आयदाफोर जयै दं। मोनसेया जाबाय जिसुनि दुखु सैनायनि सोमोन्दै आरो गुबुन मोनसेया जाबाय जिसुआ राजाबादि जेरुसालेमाव गिम्बु गरायाव गाखोनानै बरायजानाय आरो सरासनस्रायै जोङो मोनदांनो हायोदि जिसुनि क्रुसाव होजानाय, थैनाय आरो फबजानायखौ दिनै जोंनि गेजेराव मोनथिहोयो। दिनैनि सेथि फरायनायाव जोंनो रोखा रोखायै मोनथिहोनाय जायोदि आइजाया नाबिनि साब्रै सिबियारिनि मेथाइफोरनि गेजेराव जिसुनि जिउखौ आरो बिनि मावनो फैनाय हाबाफारिखौ द मिशनखौ दिन्थिदों। जिसुआ सासे दुखु सैसोग्रा लें महरै दिन्थिनाय जादों। नैथि फरायनायाव जोंनो गोथार पाउला फिलिपियारिफोरनो लिरहरनाय लाइजामजों लोगोसे खोन्थादों ने मोनसे गोदो गोदायनि आरज मेथाइयाव माबोरै जोंनि फोरबु जिसुखौ मिन्थिनायमोन आरो जिसुनि जानाखि मिशन मावनाय हाबाफ्रा माबोरै जोंखौ पापनिफ्राय आरो थैनायनिफ्राय बासायो, नै बेनि सोमोन्दै जोंनो फोरोंदों। आरो दिनैनि गाहाम बाथ्राया मोननै आयदायाव रानजानाय। गिबि बाहागोआव जोङो मोनथिनो मोनो दि जिसुनि गासै अनसायगिरिफ्रा जिसुखौ राजाफोरबादि नाजावदोंमोन। बिसोरो जै होयै होयै 2 माइल्स जैतुन हाजोनिफ्राय माउन्ट अफ अलिभ हाजोनिफ्राय लानानै जेरुसालेम सहरसिम सारियाव गसंनानै बिखौ गाजा गोमजायै खिजुर दालायफोरजों बिलाइफोरजों बिसोरो नाजावदोंमोन। आरो नैथि बाहागोआव गोथार मार्कुसनि गाहाम बाथ्रायाव जोङो जोंनि फोरबुनि जानाखि दुखु सैनायनि फरायनायाव जोङो बाहागो लायो। जोंनि फोरबुनि गासै जिहुदिफोरजों दाय होजानाय, हमजानाय, मुगैजानाय, बिनि थैनाय आरो सिखांफिननायनि सोमोन्दै जोङो मोनथिनो मोनो। लोगोफोर, दिनै जोंखौ गोथार गिर्जाया हांख्रायदों जोंनि जिउफोरखौ गोथौयै साननायजों मोनदांथि मोननो थाखाय। जोंनो जिसुनि जानाखि पासन दुखु सैनायनि सल'माजों लोगोसे जोंनि जिउखौ आनजाद नायनो गोनां जे आंबो सासे बै जिसुनि सोलोंसा पिटर बादि थगायग्रा नामा? जुदास बादि फोथाय खेबस' खालामग्रा नामा? हेरद राजा बादि जिसुखौ मुगैहोग्रा नामा? पन्टुस पिलातुस राजा बादि सासे जिसुनाव दाय गैयै मोनथिनानैब्लाबो नेवसिनानै जिसुखौ क्रुसाव होग्रा नामा? मा बै धोरोम दैदेनगिरिफोरबादि जिसुनिफ्राय उदां मोननो आरो गावसोरनि गाज्रि मुं मोननायखौ लाखिनो थाखाय जिसुखौ नेवसिग्राफोर बायदि नामा? जोंनि गोसोफ्रा दिनैनिफ्राय सोलायनो गोनां लोगोफोर। पापनि गादैनिफ्राय आरो जोंनि फोरबु बासाइगिरिखौ दाव दाव खालामनो जोङो जिउआव नाजानो नांगौ। जों दिनै मोनबा सोंलुफोरनि फिननाय होनांगोन। मा जिसुआ आंनि पापी मैखुननि जुनैसो गाबनांबाय नामा? जेरै बियो जेरुसालेमाव गाबदोंमोन बे खिजुर परबआव हानजा सुरजेननायजों लोगोसे। मा आं फांसे फिथाइ थायनो रोङै बिफां बादि नामा? फोरबु इसोरा आंनि सायाव लुबैनाय दं जाहाथे आङो गोथारनि फिथाइफोर
न्याय, गुरै, मानिनाय, दान होनाय आरो निमाहा होनायनि फिथाइफोरखौ दिहुननो मिजिंथियो जोंनि फोरबुआ। साननो गोनां लोगोफोर, मा आं बेफोरबादि फिथाइफोरखौ थायनो रोंदों नामा? ना आङो गाज्रिनि लामायावसो दं? गोथारथि गैयै, अननाय गैयै, गोग्गानाय, मुगैनाय, मेगन सानाय आरो सेल्फिश बेफोरबायदियावसो गोग्लैनानै दं नामा? जोङो नायनो गोनां। मा आङो आंनि मैखुनखौ जिसुजों सुस्रांजानो नांगौ नामा? जोंनि फोरबुआ माब्लाबाबो गनायथि होनाय नङा आं आरो नों जेब्ला देहाखौ, सोलेरखौ पापजों मैला खालामोब्ला। मानोना जोंनि सोलेरा गोथार जिउनि मोनसे गोथार थानसालि एबा थाग्रा न'। जों जेब्ला गोथार बाप्तिस्माखौ मोनो अब्लानो जोङो गोथार जिउनि थाग्रा न' जायो। बिनिखायनो जोङो जोंनि सोलेरफोरखौ एडिक्शनफोरजों, अननाय गैयै गोसोजों, गाज्रि साननाय, गाज्रि रावजों, मोदोमनि लुबैनायफोरजों, नंखाय बाथ्रा बुंनायफोरजों आरो हाबा मावनायफोरजों सोमोन्दो लाखिनो नाङा ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर। जोङो गावखौनो सोंनो गोनां। मा आं जिसुखौ आंनि गोसोआव बरायो नामा? गोसो गोरबोआव जायगा होयो नामा? मा आं बे गोथार सप्तायाव आं आंनि जिउखौ फोरबुनो गथायनो आरो फोरबुखौ गासैबो आंनि जिउनि बिथिङाव बजबनानै लानो थाखाय आरो बेनो आंनि फोरबु आरो बासाइगिरिया बुंनो रेडि नामा? जों बयबो पापी। जोंनि पापनि थाखाय फोरबु जिसुआ क्रुसाव होजादोंमोन। नाथाय जोङो बिनियाव निमाहा आरो अननाय मोनफिननो थाखाय गोथार पापसिकार साक्रामेन्टजों लोगोसे जोंनो निमाहा बिनो जोंनियावहाय खाबु दङ। बियो नंगौ। जोङो जिसुनि दुखु सैनाय, द पैशन अफ क्राइस्टनि गेजेरजों जोङो निमाहा मोननो हायो आरो जिसुनि क्रुसाव होनायनि गारायफोरजों जोङो फाहाम जानायखौ मोननो हायो। जोङो बै माहि किम्बु गराय बादि नामा? जिसुखौ लाबोग्रा आरो जिसुनि मुलुगनां अननाय, हेंथा गैयै निमाहा होनाय, जिउ दान होनायाव, नखरफोराव अननायाव आरो समाजाव गोजोननाय लाबोनायाव जोंनि जिउजों जोङो जिसुखौ हेफाजाब होयो नामा? जोङो गावखौनो मोनदांनो गोनां। बेनिखायनो ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, फै जों बे गोथार सप्तानि समाव जोङो नंगुबै ख्रिस्ट'नि लेंफोर जादिनि। जाय नुथायजों गुबुनफोरा जोंनि गेजेराव फोरबुनि मुलुगनां अननाय, हेंथा गैयै निमाहा होनाय आरो जोंनि थाखाय गावनि जिउखौ बोलि होनायखौ नुनो मोननाय बायदि।